जोबोद गोजोननाय मोनदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जा मोनसे आयेन बलनि टीम बे टीमा स्टेट लेभेलनि जानानै बिहारनि मुजाफरा ओनसोलाव गेलेहैदोंमोन दा बेयाव देरहासार जानानै सनानि मेडेल आरजिनो हादों बिनि थाखायनो गेलेगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिग्रोबाय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो लोगोसे जों जोबोद गोजोननाय मोनदों दिनै धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर जथायै जोङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय सिमोन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सिमोन दख'रा आइजो अनसाय आफाद सिमोन दख'रानि सिङावनो थानाय सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफाद लोगोसे चाइल्ड लाइन एनडिएफबि आरो जों जिल्ला आफाद जथायै गेलेगिरि बिथांमोनखौ बरायदों बे बरायनाय हाबाफारियाव जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना आयेन बला जोंनि आसामनि थाखाय गोदानखौनो होनना बुंगोन थांनाय 2020 मायथाइयाव मोनसे प्रेक्टिस खालामदों बेनि उनाव 2021 मायथाइयाव बेनिफ्राय जोंनि जिल्लानिफ्रायनो थार्ड चेम्पियन जाबोनो हादों आरो दा बेयाव सासे बिनानावखौ जोङो गिबियाव साबायखर होग्रोनांगोन सिला फोथारनि बिनानावा आनन्दिता बसुमतारी बिनानावा गुबुनाव फरायनो थाहैनायजों लोगोसे बे आयेन बलनि मोनसे गेलेथायनि नुसारथिखौ नुबोदोंमोन बे लेखायैनो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो बे गेमखौ बोरै गेलेनो हागोन बेखौ जोंनि जिल्ला आफादनि मावख'आवनो फैनानै गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरजों सावरायलायदोंमोन जे आसामाव मोनसे गेम दङ बे गेमानो जा आयेन बल बेखौ जोंनि बेयावबो गेलेहोनो हायो नामा दा बेखौ रायलायलायनानै सावरायलायनानै आफादनि गासै माहारियारि आफादफोरजों सावरायलायदोंमोन दा बे लेखायैनो एसबि बड' फिल्डनि गेलेग्रा फोथाराव बिनि थाखाय प्रेक्टिसबो खालामनाय जादोंमोन प्रेक्टिस खालामनाय लोगोसे गेलेहैदों दा बेयाव जोंनि जिल्लानिफ्राय थांनाय बोसोराव 3 उइनार जाबोनो हादों आरो लोगोसेनो देग्लायबो 2022 मायथाइयाव स्टेट लेभेलनि जा मोनसे गेम फर चेम्पियनशिप बेयाव जोङो स्टेट लेभेलनि जादों हिसाबै जोंनि जिल्लानिफ्राय गोबां थांदोंमोन दा बेयाव जोंनि बर'जों लोगोसे जोंनि साखाथियाव नांथाबना थानाय मिसिं कमिउनिटिनि नैबे बिनानाव सासे मुन्नि पाटिल बिनानावाबो बे टीमाव गेलेफादों दा बिथांमोना देरहासार जानानै सनानि मेडेल लाबोनो हादों बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ आरो फिनै साबायखर जासिबावदों आरो दा आसा खालामदों जों बिथांमोननि जा गेलेनायनि देरहासार जानाय बे देरहासारनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद गोग्गानाय मानोना दिनैनि मुगायाव सोलोंथाइजों लोगोसे जोंनि केरियारखौ दानो थाखाय माखासे गेलेनायनि गेजेरजोंबो गेमनि गेजेरजोंबो मोनफा मोनफा गावनि सोलोंथाइखौ लांफानो हायो आरो साफा जाफुंसार सुबुं जानो हायो आरो गोबां एगजामपोल दङ गेलेनायनि गेजेरजोंनो दिनै जमुना बर'मोन बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दानो हादों आरो जोंनि बै फंबाय बिनानावबो सोलोंथाइजों लोगोसे नैबे गेलेनायखौ कन्टिनिउ लांफागोन आरो उन समाव जोङो सिगांथिं आवगायलांबाय थानो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो जोबोद मोनसे हाबाफारिखौ जाफुंसारनायाव जोङो जोबोद गोब्राब नाजानांगौ जायो बे गोब्राब नाजानाया बिथांमोननिसिम थाबाय थागोनबो जों बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायगोन आरो बिथांमोननि देरहासार जानाया जोंनि बर' हारिनि देरहासार जानाय जों बेखौ मिजिंथिगोन फिनै बिथांमोननिसिम धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोन हामलायनाय जासिबावबाय अबं गसाइनि सेरावबो आर'ज गाबदों बिथांमोननि गेलेनायाव जिउ सोलेर आरो देहाया गोग्गोयै थागोन आरो अबं गसाइया बिसोरखौ नायहरगोन बे समाव बेखिनिखौनो बिथांमोननिसिम खावलायबाय आयेन बल गेलेनो थाखाय दासिम जोंनि जिल्ला बा आसामाव प्रपार मोनसे स्टेडियाम गैया बेनि थाखाय सरकारनिसिम नोंथाङा मा खावलायो दिनै सरकारा गेलेनाय बिथिङाव जोबोद गोसो होदों जों खावलायगोन बर' फरायसाफोरनि साफा मावथि हिसाबै दा जोंनि ओनसोलाव आयेन बल गेलेनायनि जा मोनसे सुबिदा गैया बे सुबिदाखौ गभर्नमेन्टआ बानायना होगोन बेखौ जोङो खावलायगोन उन समाव जाहाथे गेलेगिरि बिथांमोननो सुबिदा होनो हायो बेखौ जों गभर्नमेन्टनिसिम खावलायनाय थागोन